दिनैनि दिनाव आरो जिएसपि गैलिया गतिके दिनैनि दिनाव जोंनो जिएसपि गैयाबाबो जों कम्फर्ट लेभेलाव दङ आरो बिथाङा बिराद सेल्फिश बे बाराव बिथाङा दिल्लीयाव फ्लेट लानो हायो नामा बेनि थाखाय तामुलपुरनि रायजोफोरखौ खनसे थगायबावनो हायो नामा बिनि दिनैनि जोंनि फैगौ जि उपनिर्बासन बे निर्बासनखौ जोङो बे बाराव एसे बेथिक्रम हिसाबै लादों आरो बेखौ जों एबार जलेन दैमारिनि हाबा होननानै लादों आरोखि दा फैगौ समाव जलेन दैमारिया बे जोंनि आसामनि बिथोरावनो बांसिन भट जोङो मोनसे लानायनि बिथांनि इलेक्सनजोंनो जोंबो मोनसे एक्सारसाइज जिहेतु जोङो बिटिआरनि इएम गासिबो दङ आरो स्टेट लेभेलनिफ्रायबो गोबां मिनिस्टारफ्रा जोंजों जगदान होगासिनो दङ एखेलेगेनो खामानि मावगासिनो दङ बेखायनो आं बुंदों एबार बे बाराव जोङो 1 लाखनिबो बारा भट लानानै तामुलपुर समस्तिखौ जों आसामनि बिथोरावनो बांसिन भट लानाय बे मोनसे रेकर्डखौ बानायनो थांगासिनो दङ बेखायनो जों बिराद खुसि आरोखि जों बेयाव आं बे खोथाखौ बिटिआरनि इएम हिसाबै बुङा आं इन्डिभिजुवेलि जुदि बुङोबा दिनैनि दिनाव आरो जिएसपि गैलिया गतिके बे जिएसपिखौ लानानै जों ओरैनोबाबो माने बार्डेन बायदि मोनसेसो फिलिं खालामनाय जादों गतिके जोङो ओरैनोबाबो जों गोजानो बिजेपि आरो इउपिपिएल आरो एजिपि मिलायनानै जों बिराद स्ट्रं दिनैनि दिनाव जोंनो जिएसपि गैयाबाबो जों कम्फर्ट लेभेलाव दङ आरो मा होननो बुंनो थाङाखै जिहेतु बिटिआरआव दानिसिमबो जिएसपिआ जोंजों सासे इएम हिसाबै इएम सासे दङ गतिके दानि जि बिसोरनि डिसिसन 16 तारिखहालागै मोनसे अपसन दङ 16 तारिखआव जुदि बिथांमोना थिखोनानै लायोबा अब्ला खिथुनि जि माने जिएसपिजों थानाय जि रिलेसन बे रिलेसना कन्टिनिउ जागोन आदारवाइज जुदि माने बिथांमोना जुदि थिखोनानै लायाबा बेखौ जोंनि इउपिपिएल आरो बिजेपिनि जि दैदेनगिरिफोर दङ बेबा जोंनि सिएम बिथां दङ बे सिएम बिथाङा बेखौ माने डाइरेक्टलि डिसिसन लागोन आरोखि बेखौ लानो हायो बेबो गिदिर बाथ्रा नङा जिएसपि हिसाबै बेवहाय जेबो रायजो गैया दिनैनि दिनाव 1-2 हाजारबो बिसोरनि माने भटिं जानाय नङा खारन रायजोआ दिनै सोलायनायखौ लुगैदों प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे गोदान मोनसे समाज दानायनि थाखाय जि माने रायजोआ ज' जाजाय जादों बेवहाय बयबो बोलो होफादों प्रमद बर'नि साननाय हनायखौ मोगथां महर होनो थाखाय बिटिआरनि गासिबो रायजोआनो दिनै माने ज' जानानै दं आरोखि मिनिथाव बाथ्रा बिजेपि आरो इउपिपिएल जों बिदा फंबाय न'खरसे जानानै जों संसार खुंगासिनो दङ आरो बेवहाय बेबायदि बेक्तिगत लाबालाबनि थाखाय गावनि राजनितिक स्वार्थनि थाखाय बेबायदि गोदाव सोराव खोथाखौ बुंनायाथ' बे गोरलै बाथ्रा जि हक जों बेखौ खोनासंनोबो लुगैया जों बिजेपि आरो इउपिपिएल जों बिदा फंबाय रोखोमनि जोंहा स्टेटआवबो आरो जोङो बिटिसिआवबो जों रायजो खुंगासिनो दङ जोंहा जेबो जोंहा डाउट गैलायलाया आरो बे जिएसपि गैयाबाबो जोङो बिराद कम्फर्ट लेभेलाव दङ जों आदारवाइज दहायनो बुंखाबाय आं जोंनि थाखाय बार्डेनसो बियो मा होनदों सरि औ बे इमानुल मुसाहारिया आसलते बेक्तिगत केन्डिडेट मोनसे राजनितिकनि खोथा बुंगासिनो दङ बेवहाय बेहा आसलते दिनै नोंथांमोना बिथांखौ मानो एथ'राब माने मिडियायाव माने रायलायथावथाव बादि बानायदों आंथ' मालाबा सन्देह जायो मिडियायासो बिथांखौ हाइलाइट खालामदों नामा खारन बेक्तिगत हिसाबै बिथाङा जेबोआनो माने बे तामुलपुर ओनसोलाव जेबोआनो गैया सासेल' मानसि सिंगोलल' मानसि आरो बे सिंगोल मानसिखौ लानानै दिनै 2 लाखनिबो बारा सोद्रोमाफोर जोंनि तामुलपुराव दङ बे गासिबो बिनि खोथाखौ रायलायनांगौ मानसि नङा आरो बिथाङा बिराद सेल्फिश इन्डिभिजुवेल माने गावनि लाबालाबनि थाखाय न' बिल्डिं बानायनायनि थाखाय गुवाहाटियाव हा बायनो थाखाय बिनि थाखाय बिथाङा राजनितिखौ बाहायबोगासिनो दङ हागौबा आरोबाव बे बाराव बिथाङा दिल्लीयाव फ्लेट लानो हायो नामा बेनि थाखाय तामुलपुरनि रायजोफोरखौ खनसे थगायबावनो हायो नामा बिनि सोलो बानायगासिनो दङ ओंखायनो बेफोरबायदि आल्टु फाल्टु खोथाफोरखौ बखिगासिनो दङ आरोखि दा नंखाय बेबायदि दिनैसिमबो सोरबाया राजनितिक लाबालाबनि थाखाय बुंनो हागौ खिन्थु जोंनि जि इउपिपिएल कर्मिफोर दङ बे जोंनि जे इउपिपिएल बे गोदोनि दिनैनिफ्राय 17 बोसोर आगोलनिफ्रायनो माने जेबो मोननो लुगैया गारा समाज दानायनि नामाव लोगो होबोखानाय मोनसे दल पिसिडिआरनिफ्राय लानानै दिनै इउपिपिएल गतिके बे बाराव मोननायखौ लानानै जोंनि संगठनाव जोंनि इउपिपिएल दोलोआव मोननाय मोनिखौ लानानै बे रायलायनायाव फेक्टरानो नङा खारन जों समाजखौ सिबिनो फैदों समाजखान्थिखौ जोङो गोदान महर होनो नागिरदों बेयाव गावनि उदैनि माइरं बा सोरबा माने न' बिल्डिं लुनाय बा माने दखान गारि मथर लानाय बेफोरबायदि खोथाजों इउपिपिएल दोलोआव जेबो जायगा गैया आरोखि बेफोर नंखाय
नंखाय बेफोरबायदि खोथाया एकदमबारे नंखाय दिनै जोङो दङ जोङो गावनि जि माने केपेबल बे हिसाबै जों बिथांनिफ्राय टिकेट मोननो हादों आरो बहुत मानसि दङ दिनै जिरन बिथां दङ गोदोनिफ्रायनो समाज सिबियारि मानसि जिरन बिथाङा दिनै गसाइगावआव खोब नामदांखा मानसि गासैबो रायजोआनो बिथांखौ अनो गासैबो रायजोआ बिथांखौ सिनायो बिथाङा टिकेट मोननांगौ जग्य जों मिन्थिगौ बेनिखायनो बिथांनो होदों दिनै जलेन दैमारि बिथाङाबो बेसेबांबा गोबार समनिफ्रायनो रायजोखौ अनबोनाय रायजोनि समाजनि खामानि मावबोगासिनो दङ बिथाङा दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै बिथांखौ बबेनिफ्रायबा थिखोना लाबोनानै गावनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय दिनै जलेन दैमारिनो टिकेट होआखै जलेन दैमारिखौ तामुलपुरनि गासैबो रायजोआनो मिन्थिखागौ बिथाङा समाजजों थाफाग्रा सासे सुबुं होननानै गतिके बेयावहाय रायजोआ रोखा हमनो हाखायो जे प्रमद बर' बिथाङा सोर मानसिखौ दिनै टिकेट होदों आरोखि दिनैनि दिनाव इउपिपिएलआ गोबां रोखोमनि खामानि नुथायाव गोबां मावनो हायाखैबाबो दिनै फैगौ जे 4 मास बेनि गेजेराव मोनसे बांग्रिं बायदि मोनसे खामानि जानो थांगासिनो दङ दिनैसिम बिटिसि सरकारा लाफेरनो हायि मोनसे डिसिसन जायखौ जोङो 2,000 कोटि थाखा बाहायनानै अमानि फार्मिं मोनसे जोङो पिक मिशन लादों दिनै 200 crore फैसा लागायनानै गटारि फार्म लादों बेनो बयनिसायबो देरसिन आसनि बिनि आगोलाव न'खर फोजौनायनि नामाव न'खर फोथांनायनि नामाव बिटिसिआ 17 बोसोर जालांबाय रावबो खिन्थु खामानि मावामोन बे मोनसे खामानियानो थांनाय 17 बोसोर मावनायनि सायाव जानानै दङ आरो आं बाखिखौ बुंबावथ'ला आरोखि फिसारि डिपार्टमेन्टआव जोङो न' फिसारि जावना होनानै जोंनि जे माने रायजो राजाफोर दङ बे रायजो राजाफोरखौ आर्थिक भाबै साबलम्बि खालामनो थाखाय सुबिदा होनो थांगासिनो दङ जोंनो प्रधान मन्त्रि मत्स्य योजना होननाय मोनसे मिशननि दारा जोङो रायजो राजाफोरखौ जोङो ना फिसिनानै साबलम्बि खालामनो सुबिदा होनो थांगासिनो दङ जोङो ना फिसिग्राफोरखौ बाय मटर साइकेल उइथ आइसक्रिम होनो आइस बक्स होनो थांगासिनो दङ आरो 1000 साइकेल उइथ माने केरियार माने खिथु उनावहाय ना लाग्रा मोनसे बाकस जोङो माने बानायनानै मेकानिकेल बानायनानै जोङो जोंनि ना फिसिग्रा जि माने बिटिसिनि रायजोफोर दं बिसोरनो होनो थांगासिनो दङ बे बावैनो नभेम्बर मासावनो मोनगोन आरो अलरेडि जोंनि सरकारनिफ्राय जोङो फिसारि डिपार्टमेन्टखौबो मोनसे समाव जेरोखोमनो गारसोना दोनदोंमोन बे बाराव बेखौबो जोङो मोनसे जेरै जोङो एनिमेल हासबेन्डारिखौ जेरोखोम डेभेलप खालामदों फिसारिखौबो खालामनो थांगासिनो दं आरोखि गिखादों बेयाव होनांगौ मा बाथ्रा दं बेहालाय दिनै बे गावनि आथिं मालायनि आथिं हमै हमै दिनै बेयो गावनि दायखौ दोनखुमानो थांगासिनो दङ प्रमद बर'नाव बहुतबार आथिं हमफैबाय आनटिल जोंखौ सिन्थाय आथिं हमदों आंखौ सिन्थाय बहुतबार फन खालामदों आरो इउपिपिएलआव माने गावखौ जगदान खालामनांगौ होननानै बुंगासिनो दङ दा गतिके बे बारावलाय आरो जों बिथांखौ सुबिदा होआ बिथांखौ जों जेलाव हरनो थाखाय जों लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो बिराद थाबैनो जों बिथांखौ जेलाव फाथायहरगोन बे एकदम निश्चित आरोखि जोंखौ दिनैहालागै जेब्लानिफ्राय बिटिआर सरकार गठन खालामदों बिनि उनावनो प्रमदजों खमियाव खेबबा 5 टाइम रायलायदों आरो जोंनि लेभेलाव 2 टाइम्स अलरेडि रायलायदों बिथाङा इउपिपिएलआव साबमिसन जानो थाखाय बहुत बार बुंगासिनो दङ खिन्थु जोंनिफ्राय जोंनाव जेबो शब्द गैया नाथाय बेसेबांसिन दिननि गेजेराव बेयाव मोनसे प्रक्रिया दङ जा माने आयेनखौ जोङो दोनैनो गोदनायाव हमनानै दोनैनो बिथांखौ जेलाव थुसोहरनो हाया आयेना नोंथांमोना मिथिखागौ एनआइएआ नांनानै दङ बहुत बार एनआइएआ क'क्राझाराव इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ एनआइएआ गावनि इनभेस्टिगेसनाव फाइनाल स्टेजाव मोनहैगासिनो दङ थाबैनो नोंथांमोना मिन्थिगोन जे हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे आरो 100निबो बारा मानसिया जेलाव हाबनो थांगासिनो दङ